Ready. Baukungri hajo gakono fैबाय नै लोगोफोर भिडिअखौ बासुगाव टाउननिफ्राय लाबोनाय जाहैबाय दा थांगासिनो बावखुंग्रि हाजो क'क्राझार लैहोर मानसिफ्रा फैगोन दिनै हाजो गाखोगोन इन्टारेस्ट लागोन सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' बैसागुनि दा आंबो थांनानै गाखोहैनोसै इन्जय खालामहैनोसै बोसोराव खेबसेल' नङा होमबा बेखायनो समानैबो थाया बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो दाबाव आरो नायनानै मोजां मोनोबा खालामना होदो एसे क'क्राझार जिल्लाया मासे समायनालै लोगोफोर बे बाक्सा उदालगुरिफोरना खम फैनो लुबैयो बे फैगिरिफ्रा ओरैबायदि समायना बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लायानो समायनासिन बिटिआरआव मुंदांखा बड'लेण्ड नालाय बियो गारियानो लामा ससेयाव पामचार जाना होलायबाय नै लोगोफोर सेस इमारजेन्सि थांनांगौ पुरा जाम गारियानो गारि सोलाय ओरैबायदि जाम गारिया दोनबादाबो जिबि लांनो हागोन जों बै हाजोजों मिथिबाय बिदि जायो ओरैबायदि लाखाजोब्बाय नै जाग्रा लोंग्रा होख्लायनोसै थांनानै बै सोमखोर गोथां नुनायाव बिब्लायबासो लामाया ओरैबायदि जाम बापरे बाप दा थांनायावथ' बुंबावनाङा ओरैबायदि जाम जागोन ना एसे सिगां ओंखारलांनांगोन नङाबा मोनाबा सहैनाय नङा 10थासो जागोन हरनि माला मोनहैबावनांगौलै गरम मोनजोबबाय जुथा लंपेन्ट सुनानै सानसेल'
गरम मोननायनि थान्दा जानायनि एसे लानोसै नै बेखौ एसे दैया थान्दा जानायनि जों दा लोंखांबाय जाखांबाय नङा होमबा थांनोसै नङा होमबा बैना होसिलांजोबसै जों लोंखांबाय जाखांबाय नङा होमबा जों थांसै न'आव ना लोंबा जाबाय एसे गेदा गिदि जाखायो बेखौथ' बयबो मिथिखायो नङा होमबा मा होनो बैना लोंनांगौ जानांगौ उन्दावनांगौ फांसन दंबावो थांबावगोनसो लिंहरबायदि न'आवनो जेरै दंयो ओरै थाङो ओरैसो ओरै थांगोन मोसाहैनोसै लोंनांगौ जानांगौ उन्दावनांगौ लिंहरबायदि बेरायनांगौ मा होनो ना बेखौ जेरैबो सोमखोर सोमखोर मानसि खर'ल' गोसोम गोसोम मा होनो बिदिखौ गैया गोसोमजोब गासिबो बिमा सासेनि फिसाजोब हाबाब बेखौ मा होनो ओइ गुरु बेखौ गिलायलांबाय आङो एसे सौलाबायोना बियो मा होनो मा दाख्लैनिया मा होनोमोनलाय मोसौ बर'र ना मा होनो हाग्रानि मैसो बायदि मोनलाय आङो दाख्लै जाथारगौमोनला जानांगौथार कमिटि जागौ नोङो एफा मोजां खेबदों आङो ओमफ्राय खबर जाखांबाय थांसै बैसागु न'आव रंजाहैसै गाबोन 1 थारिख खम रंजागोन सारुखान बायदि मोनलायदों गासिबो आंनि फंबायजों फंबाय जाजोबो आरो जों दा लोंखांबाय जाखांबाय जों दा न'आव थांसै नैबे आंनि आमाय भागिनासो जायो भागिनासो जायो फंबायजों नैबेथ' मैसो गोजा गाखोनो हाया दंफाङाव थारजेननि होबाय थारजेन थारजेन रेडी ओइ लागाव वाय नोंनो मोनगोनलै 100आ सासे गाखोबावनो दं बारा ओइ जुगुन जुगुनलै ओइ फाट देन्जार माथो ट्रेनिंआ दाबो दं माथो नोंना ट्रेनिंआ र' आं गाखोनो एबार र' सानसेनि थाखाय बेसेबां परिश्रम खालामो नोंबा मानसिफ्रा खामानिनि थाखाय नङा होमबा जोंबासो गारलाबायफैयो ना मा होनो मालायखिनो खामायदों थाइबानि बेसेखौनो 10 थाखा लादों गल खानिजों 10 थाखा
जोंहा गरिबब्रा मालाय बे दखान जाबाय माहाजोन Orang mana nih? फंबाय सानसेनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामो दखाननिफ्राय जोंहासो गाखोनानै खस्थ' लाबाय गारलाबायबाय फैसाफ्रा मालाय खामायनायाव खामायबाय जोंहा गारबाय हाजारबाय 1500 मालाय गुबुन हारिफ्रा एखेबारे खामायनायाव बे सम सानसेयावनो सानसे लायो जोंनि बर'फ्रा खम आरो बे समाव नङा होमबा बेखायनो जोंनि बर'फ्राबो रोंनांगौ आरो बे समाव खामायनो जोंहा गाखोबाय गोलोमहोबाय लोंनायाथ' बोसोर होबाय नङा होमबा दा उनफ्राव एसे लोथो लोंनानै जानानै मालाय खामायगासिनो Voice को ऐसे adjust हेलो दा न'आव थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर हो हाजो गाखोबाय इन्जय खालामबाय मेंबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै आं लोगोफोर दा गारियाबो बिराद जाम नालाय आं दा बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो सानबाय लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय बयखौबो